हाय लोगोफोर, खुलुमहरलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव। नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा अन्ना नायलांबाय थादोलाय। आङो दिनै मोननैसो टपिक लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि बुंनायखौ खोनासंनो इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासे नायलांगोन आं आसा खालामबाय। खोनासंलांबाय थादो लोगोफोर। आंनि दिनै ससमा गोसोम गाननायानो जाहैबाय लोगोफोर, दा आरो मेगन गाज्रि जाबाय थादोंना लोगोफोर, जेरावबो मेगन गाज्रि जादों, जेरावबो मेगन गाज्रि जानायल' खोनाबाय दङ। मेगन गाज्रि जानाय माने मेगना आलौवो, नायनो हाया, ओमफ्राय दै गबाय थायो जाहैदों मेगननिफ्राय। ससमा गोसोम गानबा एसेबाबो आराम मोनोनो आरोना। ससमा गोसोमखौ बयबो जुदि गानना लायोबा एसेबाबो आराम मोनगोन। जाय जायहा मेगन गाज्रि जाजादों बे ससमा गोसोमखौ इउस खालामबानो जाबाय। पावार गोसा नङा आरोना लोगोफोर, जिर' पावारबाबो जागोन। नोंथांमोना जुदि सोरबाफोर मेगन हायै जादोंबा बे अन्नानै ससमा गोसोमखौ गानना लाबानो जाबाय, एसेबाबो आराम मोनगोन। आरो सान्दुं गोसायाव ओंखारनाङा, न' सिङावनो थाबानो जाबाय, बारिफोराव थाबानो जाबाय लोगोफोर। आंनि बुंनाया जायो ना जाया थेवबाबो आङो नोंसोरनो बुंहरबाय। बुंनाया जायो जाया माने जों गामि खाथिना ससमा गोसोम गाननानैनो दङ आरोना। ससमा गोसोम गानबा एसेबाबो आराम मोनो होन्दों। नोंसोरबो सोर सोर जादों बे ससमा गोसोम गानना लाबानो जाबाय, जाहाथे मालायनाव बारै बायदि आरोना। गावबो सान्दुंनि थाखाय मेगन आलौनायनि थाखाय एसेबाबो मोजां मोनगोन। आरो नोंनि फिसा फिसौ खाथियाव थायोबा बेफोरो बारदेरनो हायै बायदि बेफोरबायदि सेफनि थाखाय बिदि गानना लाबानो जाबाय। आरो आङो बेखौनो बुंनो सान्दों लोगोफोर, दाथ' आरो बुहुत भाइराल ना, उन्दै उन्दै गथ'फोर, उन्दै उन्दैथ' नंला, जेनेबा मा होनो बिदिनो 15-16 बेफोरबायदि बैसोनि आरोना, बेफोरबायदि बैसोनि गथ'फोर मानि थाखाय इसोर बोरै बोरै भाइराल जाबाय थादों होनबा। स' लोगोफोर, आं बेखौनो बुंनो सान्दों दे, माबोरै एसे हमजाबाय थानाय जाखो जोंनि बर' फिसाफोरालाय? मा साननै सानथामजोंनो खालि देहा फाननायनि हमजानाय, माबा गाज्रि गाज्रि फट' हगारनायनि रायहरजानाय, माबा बिगिनिसो मोनबाय, खुसिसो मोनजोब्बाय खोमा। गावनि देहा सोलेरखौलाय देखायनालाय मा मोननो देलाय? नोंनि थाखायनो लासिं सिं, बा बिमा बिफाफोरनि थाखाय लासिं सिं। नोंसोर मा सानखो जेनेबा? बुंनोनो खुगायानो राव गैया होननाय बायदिसो। से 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 गारदो सनाफोर बेफोरबायदि भाइराल भिडिअफोरखौ, बेफोरबायदि निजे निजेनो बानायनाय हगारनाय आरो बेलेगाव हमजानाय बेफोरखौ ज्राब गारदो सनाफोर। गावनि नैबेयाव मेलेमखौ एसे मोजां बाहायदो। मेरला खामानि दंथ' सनाफोर, जोंनि बर' सिख्लाफोरनि थाखाय बुहुत मोजां मोजां खामानि दङ। नोंसोरखौ बिमा बिफाफ्रा उन्दैनिफ्राय फेदेरबाय फोलावबाय, एसे एनै सिनायहोबाय, खर'फोराव नोंसोरनो एसेबो मेलेम सोनानै होआसै नामा इसोरफोरालाय? ना बाहायनोसो रोङासै? एसे बुजिदो दे सनाफोर, एसे बुजिदो। नोंसोरनो माबायदि मोनगोन देलाय? मालाय नोंसोरखौ इमान बिमाफोरा फेदेरबाय फोलावबाय, नोंसोरखौ मालायजों बुजानाय नुयोबा, मालायजों जुदि ओरै खोमा हमहोजानाय नुयोबा बिमाफोरनि गोसोफोरा माबायदि मोनगोन देलाय? नोंसोरनो सानहरलाय। बिमाफोरनि दुखुखौबो सानना नायदो आरोना। नोंसोरबो जुदि बिमा जायोबा सानसे समाव नोंसोरनि गोसोआबो गावगोन। एसे बुजिदो सनाफोर, एसे बुजिनो नाजादो। आं बारा बुंबाय थाला, आंनि भिडिअआ दिनैनि भिडिअआ एसेनोमोन। नोंसोर आंनि भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोन्दोंबा अन्नानै साबस्क्राइब लाइक खालामना होदो दे सनाफोर। बाय बाय।